हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेरेफुंजानि खुलुमहरनाय थाग्रोबाय। बेजों लोगोसे दिनैनि ब्लगा जाहैगोन सिंग्रा सकनि खोलाहा ससे थांनानै रुपामणि बाथौ धोरोमनि मोनसे मन्दिर मोनगोन। बेयाव सानजा गेजेर जननि मोनसे जथुम्मा खुंगोन। बेयाव आं थांनो ओंखारदों। दा लोगोफोरा बिदिब्ला नायलांदो, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थौदो। Aku mau video kalam deh ini ya. Sagrungan tuh kok, berapa ya? Kita lagi biarin baru tuh. Baik. Sana, soalnya mau sini.
भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय लोगोफोरनिसिम गोजोननाय थाहरबाय। बेजों लोगोसेनो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट खालामना होयो। बेनि थाखाय आंनिसिम खावलायहरनाय थाबाय लोगोफोर। बिदिबा थेंक इउ।